We want justice. Justice, justice. Fill up the vacant post. Vacant post, vacant post. Fill up the vacant post. Vacant post, vacant post. बर' बिजोंनि फरायसालिफोराव थोजासे फोरोंगिरि थिसननांगौ। Shonnago, shon, live, long live. एबसु long live. Long live, long live. जोंनो नांगौ बर' मिडियामनि फरायसालि। Faraisali, faraisali, faraisali. बर' बिजोंनि फरायसालिफोराव थोजासे फोरोंगिरि थिसननांगौ। Shonnago, shonnago. थिसननांगौ थिसननांगौ। Shonnago, shonnago. बर' बिजोंनि फरायसालिफोराव थोजासे फोरोंगिरि थिसननांगौ। Shonnago, shonnago. जोंनो नांगौ बर' मिडियामनि फरायसालि। Faraisali, faraisali. एबसु Jindabad. एबसु जिन्दाबाद। Jindabad, jindabad. जोंनो नांगौ बर' मिडियामनि फरायसालि। Faraisali, faraisali. बर' बिजोंनि फरायसालिफोराव थोजासे फोरोंगिरि थिसननांगौ। Shonnago, shonnago. दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जा बर' मिजिं बर' मिडियाम बर' बिजों थांनानै थानायनि सायाव जा हाबाफारि लानाय जादों बे हाबाफारिखौ जोङो नलबारि जिल्लायाल' लायाखै सारा आसाम नाङैनो दुलाराय बर' फरायसा आफादा दाब दाब जायगायाव बे हाबाफारिखौ लानाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। जोंना जोंनि बर' मिडियामनि फरायसालिफोराव एलपि खौ लानानैनो एलपि स्कुलफोराव दासिम गोबां बर' मिडियामनि एलपि स्कुलफोराव फोरोंगिरि गैयालासेनो सोलिगासिनो दङ। हाई स्कुलाव फोरोंगिरि गैया, बिएससि फोरोंगिरि गैया, बेबायदि गोबां फोरोंगिरिनि आंखाल जेंनानि गेजेरजोंब्लाबो जोंनि बर' मिडियामा सोलिगासिनो दङ। जोंनो थाबैनो जेन आसाम सरकारा जोंनो थाबैनो गोनांथि जानाय बायदि एलपि स्कुलफोराव बर' फोरोंगिरि थिसननाय। Long live, long live. We want justice. Justice, justice. Fill up the vacant post. Vacant post, vacant post. Fill up the vacant post. Vacant post, vacant post. जोङो दिनै जा 8 जानुवारि 2025 मायथाइ बे गोदान बोसोरनि गिबि सप्तायावनो जोङो नलबारि जिल्लाया बेहाय जोंनि बर' मिडियामनि बर' बिजोंनि जोंनि बर' बिजोंखौ आसाम सरकार एबा भारत सरकारा जाबायदि नासयनाय नाख्रेबनाय बेखौ जोङो नोजोर बोनानै जाहाथे जोंनि बर' बिजोंखौ जोंनि बर' मिडियामखौ माबायदियै थांनानै थानो हागौ बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो नलबारि जिल्लाया जोंनि नलबारि जिल्लानि सिङावनो थानाय नैबे धमधमा ओनसोलाव जोङो बे हाबाफारिखौ मावफुंदो। दा जोंनि नलबारि जिल्लायाल' मावदो बिदि नङा, सारा आसाम नाङैनो जेसेबां बर' ओनसोल दङ बा बर' फरायसा आफाद दङ मोनफ्रोमबो जिल्लानि बायदिसिना दाब दाब जायगायाव बेबायदि हाबाफारि लानाया सोलिगासिनो दङ। दा जोंबो नलबारि जिल्लाया बेहाय जोंनि नलबारि जिल्लानि सिङाव थानाय मोनबा दख'रा लोगोसे जोंनि नलबारि जिल्लानि सिङाव थानाय धमधमा दख'रा बेहाय जोंहा मोननै पार्क दङ, बिटिसि आरो नन बिटिसि। बे मोननैबो पार्कनि बिबानगिरिजों लोगोसे जोङो नलबारि जिल्लानि गासै बिबानगिरिफोरा ज' जानानै जोङो बे खुद्रि सारनाय 3 घन्टा खुद्रिनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो मावफुंदों जाहाथे जोंनि बर' मिडियामा थांनानै थायो, जोंनि बर' फिसाफोरा बर' बिजों फरायनानै गेदेर गोलाव जानो हायो। मानो होनोब्ला 1993 मायथाइनिफ्रायनो जोंनि बर' मिडियामा बर' बिजोङा आसाम सरकारजों गनायथि मोनजानाय बे गनायथि मोनजानाय फरायसालिफोरखौ दा आसाम सरकारनि बायदिसिना गोरों गोरा बिथांमोना जाबायदि नाख्रेबदों नासयदों जायनि थाखाय एलपि फरायसालिफोराव सासे फोरोंगिरिया रिटायार जानायनि उनाव बेहाय बर' फोरोंगिरि हरालासिनो बेहाय एसामिस मिडियामनि फोरोंगिरि हरो आरो बेबायदिनो गोबां फरायसालिफोरा फोरोंगिरि गैया, गोबां एलपि स्कुल फरायसालिफोरा सिंगेल टिचार सासेल' फोरोंगिरिजों सोलिगासिनो दङ। बेबायदि बिथिंखौ जोङो नायनानै नुनो मोन्दों जोंनि बर' मिडियामा माबायदि थांना थागोन, जोंनि बर' फरायसाफोरा जुदि बर' फोरोंगिरि गैयाबा बेयाव माबायदि फरायगोन बे बिथिंखौ नायनानै जोङो बे खुद्रि सारनाय हाबाफारिखौ लादों। एलपि स्कुलाव जुदि फरायसाफोरा गैयाबा एमइ स्कुलाव माबायदि एमइ स्कुला थांना थागोन, बेबायदिनो एमइ स्कुला थैना थांनायनि उनाव हाई स्कुलफोरा थैनो थांगासिनो दङ। सारा आसाम नाङैनो बेबायदि गोबां फरायसालि थैनायखौ जों नुनो मोन्दों। जोंनि नलबारि जिल्लानि सिङावबो बेबायदिनो जाय बरखेत्रि आनसलिकआव नुनो मोनगोन बेहाय गोबां बर' मिडियामनि एलपि स्कुल एमइ स्कुल दङमोन। दा आसाम सरकारनि नाख्रेबनायाव बे गासैबो एलपि स्कुल आरो एमइ स्कुलफोरा धंख' जालांजोब्बाय। बेहाय दा गंसेबो बर' मिडियामनि फरायसालि गैला। बेबायदिनो जोंनि नलबारि जिल्लायाव गोबां हाई स्कुल दङ, बे हाई स्कुलफोरावबो नांगौ बायदियै बिगियाननि गोनोखो आयदानि सानखान्थिनि फोरोंगिरि गैया। बेबायदि लटं पटं फोरोंगिरि गैयालासेनो जोंनि फरायसालिफोरा सोलिगासिनो दङ। बेबायदि सोलिबाय थायोब्ला जोंनि बर' फरायसाफोरनि इयुना मा जागोन, जोंनि बर' फरायसाफोरा इयुन साननाया इयुन संसारा माबायदि जानांगोन, बेबायदि बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो आसाम सरकारखौ गले गले हांख्रायदों, आसाम सरकारखौ गले गले खावलायदों। जोंनो नांगौ बायदियै बिगियाननि फोरोंगिरि नांगौ, जोंनो नांगौ बायदियै सानखान्थिनि फोरोंगिरि नांगौ,
जोंनो नांगौ बायदियै एलपि स्कुलफोराव बर' मिडियामनि फोरोंगिरि होनांगौ बेबायदि बिथिंजोंनो जोङो खामानि मावगासिनो दङ आरो दिनैनि हाबाफारि जा 3 घन्टा खुदिरनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो मावफुंगासिनो दङ जोंनि गुबै थांखिया जाबाय जोंनो बर' मिडियामनि जोंनो थोजासे फोरोंगिरि नांगौ जोंनि ओनसोलाव थानाय गोबां सिंगल टिचारनि फरायसालिफोराव जोंनो नांगौ बायदियै फोरोंगिरि होनांगौ आरो जा निल टिचार बे फोरोंगिरि गैयै फरायसालिफोराव जोंनो नांगौ बायदियै फोरोंगिरि थिसननांगौ लोगोसेनो जेन जोंनि बर' हारिया बर' माहारिया थांनानै थानो हानाय बायदियै जोंनि राव थुनलाइया थांना थानाय बायदियै जोंनि बर' मिडियामा थांना थानांगौ बे बिथिङैनो जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ खुदिरनाय हाबाफारिखौ लानानै सोलिगासिनो दङ नैबे भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बिथिङाव नाय आसाम सरकारजों गोबां खेब रायलायबाय बिथांमोना रायलायनायनि मुङाव रायलायो सावरायलायनायनि मुङाव सावरायलायो नाथाय दिनैसिम जोंनि बिटिआरनि सिङाव आरो बिटिआरनि बायजोआव गोबां भेन्सार फरायसालिफोर दङ बे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बिथिङाव जोङो दासिमबो सरकारखौ गोसो होनायखौ नुनो मोनाखै जोङो गोबां सम रायलायनायखौ नुनो मोनदों बिथांमोना गोबां सम रायलायदों नाथाय बिथांमोना रायलायनाय बा सावरायलायनायनि मुङाव सावरायलायनायखौ खालामबाय थादों नाथाय दिनैसिम बे भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जा खामानि मावनांगौ बे खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनाखै थारैनो बिखौ जोङो मोनसे बर' हारिनि बर' राव थुनलाइखौ फोजोबस्रांनायनि मोनसे जोङो षड़यन्त्र होननानै साननो नांगोन मानो होनोब्ला नाय जोङो एलपि स्कुलाव जुदि जोंनिया सासे फोरोंगिरिया रिटायार जाना थांनायनि उनाव बेयाव नुनो मोनो गुबुन नन बर' टिचारखौ बेहाय एपइन्टमेन्ट होनाय जायो बे बिथिङाव जोङो नुनो मोनदों बेहाय सासे नन बड' फोरोंगिरिया माबायदियै सासे बर' फरायसाखौ मोजाङै गोग्गो बर' बिजोंनि सोलोंथाइ होनो बेबायदि बिथिङावनो जोंनि फरायसालिफोरा एलपि स्कुला दुरबल जालांगासिनो दङ बेबायदि एलपि स्कुला दुरबल जानानै जोंना एमइ स्कुला दुरबल जादों एमइ स्कुला दुरबल जायोबा जोंनि हाइ स्कुल लेभेला दुरबल जालांनाय बे बिथिंखौ जोङो नोजोर बोनानै जोङो आसाम सरकारखौ बुंनो हायो जोंनि मिडियामखौ जेरैखि जाया धंख' खालामनाय षड़यन्त्र खालामदों होननानै जों बेखौ थारलायैनो बुंनो हायो दिनै जा जोङो खुदिरनाय हाबाफारि लादों बे खुदिरनाय हाबाफारिनि गेजेरजों जुदि आसाम सरकारा सावरायलायनायनि गेजेरजों जुदि मोजां जुदि थांखियाव फैयाबा जोङो दिनै 3 घन्टाल'सो जोङो खुदिरनाय हाबाफारि लादों बेनिख्रुइ जोङो बांसिन गोख्रोंनिख्रुइ गोख्रों आन्दालन खालामगोन होननानै जोङो खोथा होदों जों बेनिख्रुइ गोख्रोंसिन आन्दालन खालामनाय जागोन